सोमावनाय नोंनि जानजिजों ज्राव ज्राव जावा जाव दै बाज्रुमनायजों लैयागै खायलें खुइलें सोमावनाय नोंनि जानजिजों। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। तो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जाबाय ज्राव ज्राव। बेयाव गुबैयै फाव खालामनाय नुनो मोन्दों बर'नि मुंदांखा एक्ट्रिस गेमस्रि दैमारि आरो बिथांजों लोगोसे नयन कचारी अनारु बर' बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। बे मिउजिक भिडिअखौ डाइरेक्सन खालामदों सोमखोर बसुमतारी बिथाङा आरो डिअपिआव दङ मन्दन बर' आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ खनदों मुंदांखा मेथाइ खनगिरि मोनस्वम बर' बिथाङा आरो लिरिक आरो टिउनखौ होदों सोमखोर बसुमतारी बिथाङा आरो मिउजिकआव दङ अरेलियास नार्जारी बिथाङा। नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो डायमन्ड रिल्स प्रडाक्शन इउटुब चेनेलाव बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन।